दा मैया फैफिनबाय। बिमायाबो रायज्लायहरदों, बिमायाबो मोजां रायज्लायहरफिनदों। बहुद गाबदोंनो, दुखु मोनदोंनो, माने आं रागा जोंना बुंदोंमोन नालाय, आं लाला माला होनदोंमोन नालाय, ओमफ्राय बहुद गाबदोंनो, माने आंनि थाखायनो फुरा बिदि गाबदों होननायखौ बिमाया खोन्थाहरबाय, रायहरबाय। बेनि थाखाय गाव फैफिनबाय आरोना, फैफिननायखाय फैफिनबाय। ओमफ्राय आङो भिडिअ लाबोनो होनदोंमोन नालाय, ओमफ्राय आं जेलाव दङ समावनो, माने आं साननै सानथामल' जादों, बे समावनो आंखौहाय बियो ओरैबायदि खालामदों, बे रिदय होननाया ओरैबायदि खालामदों होननानै बे गावनो आंनो खोन्थाखादोंमोन आरो। ओमफ्राय खोन्थाखाबाय नालाय, ओमफ्राय गनायबाय आं, थेवबो आं सिरि थाबाय। बेफोरबायदि जबरदस्ति खालामनायखौलाय आंलाय माथो होननानै आं सिरि थादोंमोन। ओमफ्राय आं गावनो होनबाय केस होगोन मा होगोन होननानै बुंबाय नालाय, केसखौथ' होमबालाय होबायबो आरो सिरि होनाय जाबायमोन। ओमफ्राय बिसिनो खोन्थाहरबाय, नोंनि फिसाया एरखम मावदों होननानै। बिसिनो खोन्थादोंमोन, गोबां नेगेटिभ खोथा रायलायनाय दंमोन कल रेकर्डआवबो। आङो गासिबो बेखौ होजोबनो हायासै, मानो होनब्ला आरो बे भिडिअखौ आङो ससियेल मिडियायाव भाइरेलबो खालामखानाय नङामोन। मानो होनोब्ला ओरैबायदि जादों, केसआथ' आङो सिरि होनाय जाबायना, बिसियाथ' आंना हिन्जावा होनो होनखानाय नालाय, केसखौ आं क'क्राझार पुलिस थानायाव हैनाय जाहैबाय। ओमफ्राय कर्टआवबो स्टेटमेन्ट होनानै डाइरेक्ट होनानै फैखाबाय। बेनि उनावहाय मानसिखौ हमदो, नंगौबा हमदो होननानै बुंखानाय नालाय, ओमफ्राय बेयावनो हिन्जावखौबो स्टेटमेन्ट खालामहैबाय सिभिल हस्पिटालाव स्टेटमेन्ट खालामखांनायनि उनाव बेनिल' प्रुफ मोनबाय आरो। प्रुफ मोननाय लोगो लोगो खोन्थाबाय, माने होनबाय आं माबाखौ पुलिसखौ बुंबाय आरो आं, नंगौबा बाथ्राया सैथोबा हमदो होननानै बुंबाय आं। ओमफ्राय बाथ्रायाथ' सैथो नङामोन। गाव होनदों, गाव खोन्थानाय बायदिबा कारखौथ' गाखोनो हाया नालाय आंनि हिन्जावा, खनसेबो कार गाखोफेराखै। ओमफ्राय ओरैनो कार गाखोनो हायैनि जुनै आं सिगां कार लादोंमोन ना, कार गाखोनो हायैनि जुनै आं बेनो स्कुटि बायना होनाय जादोंमोन। जों थांनायाव नानिखौ दोनहैनो होननानै। ओमफ्राय खाफाल गाज्रि, जेनेबा जेल जानांगौ गोनां जाना फैबाय। ओमफ्राय बे समावनो माने आंनि हिन्जावा कार गाखोनो हाया, आंखौ नायोमोन, बिदिनो खननै खनथाम नायदोंमोन। ओमफ्राय नायफैनाङा होननानै बुंदोंमोन आं। बे समाव माने बै हौवाया आंखौ नायनो होननानै लेंहरबाय थायोनो, फैसा नांगौनो, नायनांगौनो, बांद्राय मानसि नायबाय थायाबा मानसिफोर नायफैयाखै होननानै रागा जोङोनो, बेफोरबायदि होनै थगाय लेंलाङोनो बिमा बिफाफोरखौबो। आरो फैसाया दैलिग अबावबा बेरायहैब्लाबो 500नो 1000नो जोंनि बिमा बिफानावनो बिनानै लांफैबाय थायोमोननो। खिन्थु आंखौ बे रिदय बसुमतारी होननाया हारसिङै बे खनसेल' नायदों। ओमफ्राय आंनि हिन्जावखौ लानानै खनथामल' नायदों। ओमफ्राय बार बाखि अबावबा लानानै बेरायहैनाय मानाय आइया खोन्थादों हिसाबाव, बेथ' लेंलांनाया खनब्रै ना खनबा जादों, 6 बारसो जादों होनना बुंदों आरोना, बिदि जादों। ओमफ्राय खननैसो लांनायावहाय माने लामा आं नोंना फिसाया जि सिख्लाफोर लानानै नैबे हाग्रायाव बानायदों, बिदि होननानै जेराव मोनाव बेयावनो माने फुरा बुङै फुस्लायो आरो। नोंनि फिसायाबो जादोंबा नोंबो जादो मादो होननानै, बिदि होननानै फुस्लायबाय थायो आरोना। फुस्लाय दा ओमफ्राय गैया, आंनि हिन्जावाबो थांनो नागिरानो, आं बिदि जानो हाया, बिमायाबो नायखांग्रा, बिदि जानो हाया जाहैबाय। दाना उफाय गैया, माने स्कुटिजों थाङो फैयोमोन आरो। ओमफ्राय ओइदिनखालि लास्ट थांनो नागिरनायाव आंना उकिला 45,000 ना बेसेबां फैसा हैनांगौ दंमोन। 45,000 फैसाखौ बिमानि आखाइनिफ्राय लांबाय। ओमफ्राय आंनि हिन्जावखौबो नोंबो थौफादो होननानै लिंलांनो, सोरबा बिबोनां थांफानो नागिरबाबो, सोरबा गामिनि सासे मानसि लांफानो थिनब्लाबो बिमा बिफाया लांफाया जाहैदों। ओरैबायदि फाल्थुक बे मानसिया। ओमफ्राय बिदि होनबाय नालाय लानानै थांबाय। क'क्राझार मोनैनि सिगां खननैसो गोबालांखादोंनो, ओमफ्राय गोबालांबायनो, जेनेबा हाया नालाय खर'आ गोबाबाय। ओमफ्राय मुलि बिनाया दाना गावनाव बे 6 टेब्लेट ना मा बे थाखायो जाहैदों। दाना बे 6 टेब्लेटखौ खर' सागानायनि होननानै जाहोबायनो। ओमफ्राय 6 टेब्लेट जाहोबाथ' मा जायो बेखौथ' मिथिखायो ओरैनो बयबो। दाना बिदि जाबाय नालाय
थेवबो बोरैबा खर'आ रासिन सासिनबाय नालाय खर'आ रासिन सासिन मोनबाय नालाय दाना थेवबो माबाबायनो ओमफ्राय मोनसे होमबालाय खर' सादोंबालाय मोनसे जायगायावहाय आनै दं आनैनावहाय थाहैथ'नोसै आनैनाव थ'बनानै बेनो पार्सनेल रुम दंनो बे रुमावहाय लानानै थांनानै दोनहैनानै दाना बे बिसिनायावहाय दोनहैखांनाय लोगो आरो मा होनो मोनसे टेब्लेट जाहोबायनो बेखौ जादो बारा साद्रायबा खर'आ गाज्रि जागोन होननानै बुंनानै आरो टेब्लेट जाहोबायनो उन्दुलांनायनि ना मानि जायखिजाया 2 घन्टानि उनावसो माबा मोनदोंनो हुस मोनदों होनदों गावबो बेखौ गासिबो माने थानायाव बुंना होजोब्बाय गासिखौबो माने खराव बुंना होजोब्बाय आरोना बेफोरबायदि जबरदस्तिसो खालामनाय जादों दा आंनि हिन्जावखौ बेखौ माने दा बेनि थाखाय बेखौ केस होनाय जाबाय गावनो होदों गावनो गासिबो माबा होजोबखादों माने आङो थांनाय फैनायनि एसे एनै थांफानानै होफाबाय आरो बेनोसै आरो बिदि खालामनानै दाना उनाव 2 घन्टासोनि उनावसो हुस मोननानै सिरि मोननानै बुंबायनो आंखौ मानो बेबायदि खालामखो माखो होननानै नांलायलायबायनो गावसोर सानैजोंनो नांलायलायनायनि उनावहाय आंनि हिन्जावखौबो बुंनानै केस होगोन माबागोन होनना बुंदोंनो बे आंनि हिन्जावआ दाना बिदि बुंबाय नालाय बे हौवाया मा नों फ्रक गाननानै केस होनोसै मानोसै होननानै नांलायलायनानै हौवाया हारसिं फैनाय जाबायनो ओमफ्राय आंनि हिन्जावआ हारसिङै लाइन बासजों फैनाय जादों लाइन बासजों फैनानै ओमफ्राय आंहाथ' जेनेबा बे समाव होमबा 1.5 मासल' जाहैदोंमोन खोमा 1.5 मास 2 मास बेनि उनावहाय फैसाखौबो जानानै थाबाय आंखौ बख'नांगौ मानांगौनि जेबो रावबो मानसि गैलामोन बे समाव आंनाथ' बिफाया माबासो आबाद मावनानै जाग्रा नालाय बारा बिदिखौ मिथिया थेवब्लाबो मिस्थ्रि मावो दा खस्थ' मस्थ' खालामनानै आं गाम्बारि बिफां बिदिनो सिगुन बिफां माबा गायनाय दंमोन आरोना बे बिफांखौ फाननानै ओमफ्राय बै फैसाखौथ' जाखाबाय 45,000 ओइदिनखालि दाय जालायदों बेनिफ्रायनो बे फैसाखौ हरफिनखायासैबो आरो आंखौ बख'नांगौनि जेबो दायथ'बो लाखायासै आरो उकिल फन हरब्लाबो बिनि गनाय डेटआ फैसिगौ मानो खेल लादिया नोंसोरलाय मानो फैसा लाबोदिया बिदि होनहरबाय नालाय उनाव उफाय गैला बे फैसायाथ' बे जाखाबाय नालाय उफाय गैया बिफाया बे गाम्बारि बिफां गय बिफां गय बिफांथ' नङा गाम्बारि बिफां सिगुन बिफांखौ फाननानै 25,000 मोननाय जादोंना ओमफ्राय गय बिफांखौहाय माने बन्दक होबाय 25,000 होनानै आंखौ 50,000 मेनेज खालामनानै माने बिफायासो बख'नाय जाबाय ओमफ्राय सासे लोगो दं लोगोथ' नङा आंनि देरसिन माने बे मामायाबो आदायाबो बिराद आंखौ हेफाजाब खालामबाय बेबो 20,000सो 25,000सो हेफाजाब खालामनानै माने आंखौ बेलाव लाबोबाय आरो ओमफ्राय बेनि उनावहाय जेब्ला आं सानब्रै सानबासो थानायनि उनावहाय आंनि हिन्जावआ गासिबो खोथाखौ बे गथ'ना जानायखौ मानि थाखाय आं माने बेफोरबायदि खालामखो माखो होननानै सोंबाय मानो बख'आसै फैसा जाना मानो बिदि थाखो होननानै सोंबाय आङो ओमफ्राय आंनि हिन्जावआ गासिबो खोथाखौ खोन्थाबाय नालाय आङो रागा जोंबाय हाब आंखौ बेबायदि खालामबाय आंनि न'खरखौ बेबायदि दंस' खालामबाय होननानै आंनि हिन्जावआथ' आंखौ खुलुमलायनानै निमाहा बिदों थेवबो आङो बिदि नङा जबरदस्ति खालामनायखौ आं बिदि नोंखौ साजा होआ दाना आं सिरि थादोंमोन नाथाय दिनै बेखौ गोबावखासै बेखौ जेलाव हरनाया 25-26 दिनसो जाखाबाय दिनैसिमाव आरोना सिरि जों जेलाव हरदोंमोन ओमफ्राय बिसिनो जों सिरि खोन्थाहरदोंमोन ओमफ्राय खोन्थाहरनानै दा मानसिखौ जेलाव हरबाय नालाय ओमफ्राय दिनैसिमाव सिरि थादोंमोन थानानै जेब्ला 10-15 दिन 20 दिनसो बारनायनि उनावहाय आंखौहाय मा होनदों आंखौ हेरेसमेन्ट होदों बिदामोनहा बेनि बिदाया नङा फ्रामा जेबो प्रुफ गैया मा गैया अबे जायगायाव मा जादों अबे जायगायाव नङा फ्रामा बेखौ माब्रै बेफोरबायदि केस होनो माखो बेफोरबायदि होननानै आंखौहाय मिटिं लिंदों आं नङाबा बेबायदि केस होनो हाया बिदि केस होलाबाया मा होना आंखौहाय माने बेफोरबायदि हेरेसमेन्ट होनायनि जुनै आंनि बिदा गावनि बिसिजों आरो गावजों माने आंनावहाय निमाहा बिदों माने आंखौ केस दाहोसै होननानै आंनावहाय फन हरदों बियो आं नोंनो 1 लाखखौ हरगोन नोंनि फैसाया 45,000ल'बा आं नोंनो 1 लाखखौनो हरगोन होननानै आंनो फैसा 1 लाख जासिदों आंनो मानो नांगौ 1 लाख फैसाखौ आंनो मानो नांगौ होननानै आं नांलायनाय दंमोन बै कल रेकर्डिंआ गोलाव दंबावोमोन माखासे खोथाखौ माने गाज्रि नांलायनाय जानायखाय आं माने ससियेल मिडियायाव हगारनाय जायाखै आरो
बायसान्स नङा होनोब्लाबा आं गासिबो कल रेकर्डखौ आं हगारजोबनो थाखाय आं राजि। नैबे बिसिजों नालाय बिसियाथ' मा रोखोमनि मानसि गासिबो खोन्थाखाबाय। अनेक गावसिनि गामिनि मानसिफोरखौबो बेबायदि खालामोनो, फिसाइ गैयैखौ बिराद नोजोर होयोनो, बयबो मिथिगौ माथो। आयौ दुनियानि गावसिनि एरियानि खाथि खाथिनि मानसिफ्रा आंनाव फन हरदों खोन्थाहरदों, बेबायदि मानसिखौ मानो नोङो मामा हमखो माखो होननानै अनेक दं, अनेक मानसिफोर खोन्थाहरनायबो आंनाव कल रेकर्ड दंजोबो। आं गोसो जायोबा हगारजोबनो हायो। मानि थाखाय आं हगारनो, आं बिदि हगारा होननानै थादोंमोन, नाथाय आंखौ हेरेसमेन्ट होनायनि थाखाय आं दिनै बै कल रेकर्डखौ आं हगारनाय जादों। आरो आंखौ बेबायदि इन्स्टाग्राम खैफोदाव नुनानै बेफोरबायदि खालामनायखौ आं सुखुवा, मिथिबाय। नों फैसा 45,000 जादों ना मा जादों, आं बे फैसा 45,000 जानायखौ आं जेबो सानबावाखैमोन रिदि बसुमतारीखौ। खिन्थु आंखौ मोजां मोजां बख'नांगौमोन, खिन्थु आंनि हिन्जावखौ बेबायदि गाज्रि नोजोरजों नायनाङामोन। बेबायदि नङामोन, मिथिबाय। बेनि जुनैनो बेबायदि जानानै फैनांबाय। ओरैबायदिनो बियो दैलिक बेल'नो खोथाया, आं मानि थाखाय नोंनि फिसायखौ बख'नांगौ, बेफोरबायदि मोनाबा आं नोंनि फिसायखौ मानि थाखाय बख'नांगौ। गाव उकिलसो साइसआ, आंनि हिन्जावखौ बेबायदि होनै होनै बायदिसिना बिबाय थानाय। गारिखौबो ओरैबायदि खालामदों, जेब्ला आं जेलावहाय खरआवहाय सारेन्डार लायनोसै होननानै थांनो नारबाय, बे समाव आङो बेनि उकिला, बेनि बिगुमै जायो उकिला, माने बिजों रायलायबाय, उकिलखौ बे रायलायना होदों, कन्टेक्ट होदों। बेनि जुनै माने नोंना गारिखौ दालांसै, गारिखौ आंनाव गालांदो, नोङो सानथाम सानब्रैसोआव नोङो पुलिसफ्रा हमनानै लांगोरबा दिगदार जागोन, सारेन्डार जानाया साबसिन जायो होननानै बुंबाय नालाय, बिदि रायलायबाय नालाय, दाना सारेन्डार जानो होननानै फैबाय नालाय आङो गारिखौ दालांसै, आं लाखिदो, नोंखौ गारिखौ न'आव लाङोबा नोंखौ न'आव दं होननानै मिथिब्लायबा सोरबाफोर खोन्थाबाय हरनो हागौ होननानै गाव गारिखौ लाखिनाय जादों। आरो लाखिदों दे, लाखिनानै मोजां उनावहाय दोनथ'नानै मोजां हरफिनबानो जाबाय आंनि न'आव होननानै आं दोनलांदो। आरो खिन्थु ओरैबायदि दान्दा, गारिखौ हरानो, अबेबा बेरायनोसै लेंहरो, बेबायदि खालामबाय थायो। ओरैबायदि गुन्दा आरो बे मानसिया, ओरैबायदि मालायनि खैफोदखौ नुनानै, मालायनि संसार जानायखौ नुनानै बेफोरबायदि खालामो बियो, मिथिबाय। बेल' नङा, गामिनि मानसिफ्रानो बयबो मिथिगौ। आरो गामियावहाय ओरैबायदि लास्ट वार्निं जानानै दंमोननो, बेबायदि हिन्जाव गुन्दानि जुनै अनेक जाबायनो, बे खनसेल' नङा 6 बार 7 बारसिम जाबायनो। एबारहाय लास्ट वार्निं होननानै गामिनि मानसिफ्रा बेखौहाय लेरनानै दोन्दोंमोननो। खिन्थु बिसिया लाफिननो गोसोमोन खोमा, सिरि सिरि जों गारलायगोन बे खोथाखौ बुंहरदोंमोन। नाथाय सिरि सिरि गारलायनायनि खोथाया बेखौ आं बिसास खालामाखैमोन, बिसोर लाफिनलायनायनि खोथामोन। बेनि थाखाय आंखौ सिरि सिरि थाफिनदो होननानै बुंदोंमोन। सानैबो फैसा जासिलायनाय, आंनो फैसा नाङा, नों आंनि गोसोजों गेलेदोंबा, आंनि गोसोखौ गाज्रि खालामदोंब्ला, आंनि हिन्जावखौ बेबायदि खालामनायनि जुनै आंनि गोसोआ बेसेबां गाज्रि मोनदों, आं नै आखाइ हानानै लादों। बे खोथाखौ खोन्थानाय लोगो लोगो मिथिबाय, जों हिन्जावजों बेसेबां दुखु जादों, बेसेबां गाबदों। आंबो नोंनि न'खरखौ दंस' खालामगोन होननानै बे खोथाखौ आं खोन्थाहरनाय जादों। आरो बिसोरो गारलायाबो जानो हागौमोन, बेखौ आङो जेबो साना, माने गामिनि मानसियाबो मिथियाबो जानो हागौमोन। नाथाय आङो ससियेल मिडियायाव फोसावनानै बिसोरनि गामियावहाय मिथिहोनो थाखाय आं ससियेल मिडियायाव फोसावबाय। आंनि न'खरखौ सिफायनो हादोंबा नोंनि न'खराव आं मानो सिफायनो हाया होननाय बायदि, बेनि थाखायनो आङो ससियेल मिडियायाव फोसावनाय जादों। आं बिदि फोसावनाय जानाय नङामोन। आरो आंखौ अनेक न'खरनि मानसिफ्रा बायथिना होनदों, आंखौहाय मा फैसा जानो थाखाय आङो केस होनानै फासायदोंलायनो। फैसा जानो थाखाय आं केस होनानै फासायदों। केस होनानै फैसा जानो थाखाय फासायदोंब्ला नाय, आं खुनु मिलायनायबो गैया, कनसिडार होनायबो गैया, निमाहा होनायबो गैया। आंखौ बेबायदि होनदोंथ', आङो बर'जों बर' माने जेरावहाय जाथिसो जाबावो, बिफाजों बिदा फंबाय, आं बिफासो लेङो बेखौ, बेबो बिहावसो लेङो। नाथाय बेबायदि खालामनायनि थाखायनो नोंखौ सुखुला जों, मिथिबाय। बेबायदि खालामनो नाङा खायो आं। बेनिखायनो नोंजोंहाय मिलायफिननांगौआ गोब्राबसै। आरो नोंनि जाथि खुरमाया आंखौ बेबायदि होनबावदों, बेबायदि फानबावदोंथ', आं मिलायनांगौआ बिराद गोब्राबसै। आरो बेनि थाखाय माने लोगोफोर, आङो दाखालि होनखादोंमोन नोंसिनि सिगाङाव भिडिअ लानानै फैगोन होननानै। आंनि बुंनांगौ खोथाया बेनोसैमोन। न'खरनि मानसिफ्रा आंखौ माने प्रेसार होदों, बेनि थाखाय आङो कल रेकर्ड, फन रायलायनाय, बेजों रायलायनाय गासिबो आङो बे खोथाखौ नोंसिनो बुंनानै होनो थाखाय आं फैदों। आरो बिसास खालामाबा आं